Hi friends, आंनि गासैबो भिउवार्सफोरनिसिम रोजा रोजा साबायखर आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। नंगौ नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब खालामलां आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो प्रेस खालामना होलां आरो गोदान भिडिअ नोंथांमोना मोनैथों आरो नोंथांमोना आपल'ड खालामनो हाथों जाहाथे नोंथांमोना आङो गोदान भिडिअ आपडेट होयोब्ला नोंथांमोना थाबैनो नुनो मोननाय बायदि बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै होदो लोगोफोर। जों दा शुटिंआव एसे साननैसो बिजि जाबाय दं। नुगोन नोंथांमोना गोदान भिडिअ। जोंनि चेनेलनि मुङानो जाहैबाय बायग्लिनाय गोसो। दा माने भिडिअखौ जोङो गेलेथ'वाखै नेटनिबो एसे हेंगाराखै प्रब्लेम आरो ना, जायो। मानो होनबा आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो जानो हागौ PUBG is the band। या दुखु आरोना, आरो माथो होनबावनो PUBGनि सायावलाय। सरकारा जा सान्दों मोजाङै सान्दों जानो हागौ, मानि थाखाय बेन खालामदों मानि थाखाय खालामा बेयाव नोंथांमोना डिप्रेसनाव थांनो थाखाय जेबो गोनांथि गैया। होमबाबो फ्रि फायार गेलेनाङा दै, फ्रि फायार गेलेनाङा, लागिले लुडु गेलेगोन। PUBGआ गेलेजायो दाबो दङ, मानो होनबा पारमानेन्टलि जायाखै आरोना, पारमानेन्टलि बेन जायाखै दाबो। जायफोरा जेनेबा आनइनस्टल खालामनानै लाबाय बेफोर गैला, जायफोरा आनइनस्टल खालामाखै बिसोरनावथ' दङ गेलेजागासिनो ना। जों दाबो गेलेयो फ्रेन्डस, दुखु जानाङा PUBGआ बेन जाया। फ्रि फायारासो मुर्दाबाद जासिगोन। अखा लोगोफोर अखा जाम्बासो फ्रि फायार गेलेग्राफोरखौलाय मा होननो। जोंनि PUBGआव हाबैबा बिसोरो जोंनि बटफोरजोंनो थगाय जालाबायनानै गावथार जालाबायगोन, लक जालाबायगोन बिसोरो। आरो बिसाखौलाय मा बुंनो, बिदिथ' पेरासुटनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगोनो हासुलानानै हेडशट होना गावगोन, बम मोनगोन होमबासो। बिदि नङाब्रा, गेम नालाय गेम। मा गेम नालाय गेम, जोंनि PUBG मबाइलखौ बिसोरो बिराद रायखुमायोना, बिराद इनस्टल खालामो। मालाबा कि फ्रि फायारा PUBG जाम्बा आंगा बै लामायाव जाबोर खनग्रायासो गेलेयोलै लोगोफोर, बेफोरखौ आंगा मानसि गरसे गैयासो गेलेयो होनबाय दा फ्रि फायारखौ। मा होनो बिथाङा, मानो होनबा PUBGनि पागला, PUBGनि बिराद पागल। बिथाङा हाबा जाबाय जानाया, खिन्थु हिनजावखौ बावगारो आं PUBG होनबाथाय सियरखा। PUBG आं फेसबुकआव इउटुबाव नायनानै फ्रि फायार गेलेग्राफोरा PUBGनि सायाव रस्ट खालामो, माने इनसाल्ट खालामो, आरो गासिबो फ्रि फायार गेलेग्राफोरा बिराद हेट खालामो। बेनिखायनो बिथाङा नुनानै माने बे भिडिअखौ बानायनो आंखौ बिराद थिननायलाय आंबो बानायनाय। नोंथांमोना आंखौ गाज्रि मोनना लाब गैया आरोना। आं बिराद टेनसन जायो PUBGखौ बेबायदि होनबाथाय। बिथाङा माने बिराद टेनसन जायो जाहैबाय। लोगोफोर नोंथांमोना अखाखौ नुवाखैना? गोरैबाय दं अखा हादों लोगोफोर, अखा सिजोब्बाय जोंना खानाया। जों गाबोन थांगोन लोगोफोर, जों आन्ध्रायावसो थायो नालाय, जों गाबोन आसाम थांगोन। गाबोन नङा, 1 तारिख। 1 तारिखआव, सरि, फ्लाइटजों। अब्लाबो PUBG गेलेनायखौ बारा जोङो आसामाव थांबाबो जों PUBGखौ थैजासिम गेलेगोन। फ्रि फायारखौलाय मा होनबावनो आरो, जाम्बासो फ्रि फायार गेलेग्राफ्रा, आंगासो माबा उनखैबो नायनो हाया, खारबाथाय सिगांखौल' खारबाय थानाय, उनखैजाय एनिमि फैदो ना मादो इखौबो नुवा। आन्दुनायाबो माबायदि, बोरैबासो आन्दुयो। आन्दुनाय बेखौ बिमा बिफानि उदै सिङावनो रोंना फैखायो फ्रि फायारखौ होनबायानोसै, जेबो नंखाया, जाखाया फ्रि फायारा। माइनास लोगोफोर, माइनास। इखो जों बायदियाव दाबायदियाव फ्रि फायारखौ गेलेबा जों खिथु सुद्रा आखाइजोंनो कन्ट्रल खालामजोबगोन। जोंना सासे फ्रि फायार गेलेग्रा दङ आरोना, बिथाङा जुदि जोंनि भिडिअखौ नायफ्लांबायबा जा दुखु मोनगोन दा। बिदिथ' जाया, बिदि माने जास्ट इन्टारटेनमेन्टनि थाखाय होनदों आरोना। नोंथांमोना बेखौ गोसोआव लानानै दुखु मोनोना, आरो
जों दा बेखौ पाबजि गेलेग्रासो बानायसै फ्रि फायारफोर बेखौनो जागोन नामा एड खालामलायना गावजों स' जोंनि नै थानाय रुमा मोनफैबाय स' जों बेयाव थायो आंनि बाइकखौबो देखायगोन नोंथांनो आरो बेयाव माखासे जोंनि मानसिफोर दं बेखौबो देखायगोन स' बाइकखौ देखायना होदो पाबजि गेले गेले आङो गभर्नमेन्टनिफ्राय मोननाय बाइक मिसाखौ मा बुंनो स' लोगोफोर बे पाबजि गेलेना मोननाय बाइक खिन्थु जों खामानिखौ मावो नाथुर आदार होननायसै दै क्या करेगा ये बारिश है ना अच्छा है घूमने के लिए पाबजि नि पागला इबो सासे एकेबारे हमारा सर है ये सुपरवाइजर सुपरवाइजर हम लोग का काम का बोलो कुछ बोलो बोलो हिंदी बोलो तेलुगु में बात करो तेलुगु में हाँ सुपरवाइजर है हाँ सुपरवाइजर और बोलो बोलो कुछ बोलो ठीक है